हेल' लोगोफोर, आं दिनै नै थास' ओमफ्राय नैबे नाथुर जिनाय ना नाथुर खालामनो बेखौ नै फिसा फिसा नाथुरा। ओमफ्राय नै बेखौ मा ना होनो आं मिथिला। सिंगिबो नङा दे बियो, माबा मोनसे ना होनो। ओमफ्राय नै बेफोरखौ बायना लाबोबाय आरो बोथोरनि जानोसै। आरो नैबेखौबो आङो गोथाव मोनो, बेखौबो माहाय माहाय जायो आरो बारा जाया, माने जिरखानायबो मोनो नालाय। आङो जिरखानायखौ लाबोसै आरो नैबेखौ बिगुर गोनांखौ लाबोबाय। ओमफ्राय बै मैगं न'नि नैबे दायो नैबे थास' आरो नैबे नाथुरखौ जानोसै। ओरैनो बेदरजोंबो जायो, अमाजोंबो, खिन्थु नैबे नाथुरजों गोथावसिन मोनो आरो नैबे नाथुरजों। नोंथांमोनाबो जानायालाय मालाबा बिराद गोथाव जायो नैबे नाथुरजोंहाय, नाथुरजों थास'जों। होमब्ला नायलांबाय था नोंथांमोना आं संनो। नाथुरखौ दसे खांनानै लाथ'नोसै, ओमफ्राय थास'खौ दसे एवनानै लाग्रोनोसै। दायो नाथुरखौ होनोसैनो, दसे एवनानै लाबोबाय थास'खौ, ओमफ्राय दायो नाथुर होबाय। नाथुरखौ होनानै दसे एवबावनोसै, ओमफ्राय दै होनोसै। बिदिया गोथाव मोनो। थास'जों नाथुरजों वाव, एसेबां गोथाव मोनो। दै होनोसै, दै होबाय। दायो मोनबाय नै, बिराद मोजां मोनबाय। दै गैला आरो बेयाव लाथा लाथा संबाय, बाथोन बायदि।